खन्थाइनि मुङा जाहैबाय जोंजाल। जोंजाल माने ओरैजाय आरो बुंनानै दोनखानो लुगैयो जाबाबो जायाबाबो बरिया बरिया माबा मोनसे होनग्रा फाग्ला। अ बा बा होननांगौ जाबाबो जायाबाबो होमबासो हिट जायो। जाबाबो जायाबाबो बा बा होनबाय दा होमबासो फरायनो गोसो बा बा ओरैजाय होनबाय जाबाबो जायाबाबो होमबासो बोदोंमोन। खन्थाइनि मुङा जाबाय जोंजाल। बा बरिया माने आंनि हिनजावा बिगुमै लानाव आलासि जानो थांदों आरो ओमफ्राय आलासि जानानै न'आव फैफिनबाय। फैफिननानै हिनजावा आंखौ मा बुंफैदो खोनासंनाय रायजोफोर। नै बिफा गुमै मोनहा मालाय एग्रे बेग्रे बेदरनि बेदर दाउ अमा बोरमा फारौ नानि ना रौ मागुर ग्रास कमल जारौ मा जानो थोरसिफा थोरसिफा गारलाय जालाय बेफोरसो थार हौवाहाय। बिराद बाख्नायबाय जि लाजिनाय मोनबाय आं माने बिराद बाख्नायफैबाय बिगुमै लानाव आलासि जाना फैनानै। आंबो आरो आंहाबो एसे गरम ना आंबो एबार मोनसे आयजन खालामसिगोन माने लिंहरसिगोन सानैसो आलासिखौ जाहोबायबो आंबो जाहै लोङै एबार आयजना जोब्बाय। जोबनायनि हिनजाव आंखौ मा बुंखो एबार नायलायदोलाय माने एसे बोरैबा मोनबाय। एबार हिनजाव आंना होनलायसिगोनलाय बेदरनि बेदर आग्लायबाय नानि ना ओरैनो थाजोब्बाय मेगनानो सिया जासोदो नोंनो रायखसर बायदि माबायदि हौवा मोनखो आंलाय फिकासफोर बायदि एसेबो जखायानो गैया जावजाबाय। आं सानदोंमोन होखांब्रा आंबो जेसेबां हायो होनो होनना मालाथ' आग्लायजोब्बाय। एबार माने जावजागारबायसो हिनजावा आं मालायखौबो एसेबां बाख्नायबाय आंखौलाय मानो जावो एसे दुखु मोनबाय आरो। नेक्स्ट साननैसो उनाव हिनजाव होनलायबाय आंखौ आरो माइलाय मा जाया जायालै जादोंना नै बिफा पिंकु बिमाया मालाय लामनानै दोननाय दख'ना ब्लाउस दैखाङो ओंखाम सङो मोनाबिलियाव आलारि सावो नोंजों जुलि जाना लाजिनासो मोनबाय आं अलसियाबो अलसिया जथम अलसिया माने सिरागासिनो बे दख'ना थिखांनाय जि थिखांनानै मा बेसे गिदिर खामानि बिलाय। आं एबार थिखांनो गोसो जाबाय एसेबां बाख्नाय जायोबा बे थिखांनाय दख'ना थिखांनायालाय मा गिदिर खामानि साननानै आंबो एबार थिखांसिगोन। थिखांबाय बरिया थिखांना दोनफैबाय। एबार हिनजाव आंखौ मा बुंफैखो लाजि गैया लाजिनोबो रोङा बेवाइनि दख'ना दैखांनो सोरखौ बुंनाय। ए दासो गोसोखौ थाजिम मोनबायना नों गोसोआनो गुबुनखा नोंनिया लाबावदो बेखौनो लाजियाब्ला माने बियावदि बेवाइनि दख'ना दं सानफ्लांथारा। आं सानदोंमोन हिनजावनि दख'ना दं बेवाइनि दख'ना दं होननानै सानफ्लांथाराखै माने बेयाव आरो रायजालायबाय मोनफ्रोमबो मावनाया माने उल्था उल्था जाबाय। हिनजावजों अनजानो लुबैनाया हामथाराखै आंनाबो थारमाने बेयाव आरो बेलेगसो जाना होलायबाय। दाना साननै सानथामसो थानानै हिनजावा आंखौ आरो बुंलायबाय नै लावदुम थां लान्थानि बारियाव नाय आलु कबि मुला गाजर लाफा लाइ बेसेबां ग्रोम ग्रोम मैगं थाइगं नै लावदुम नों जानोब्लाबो अं अं मोनजायाब्ला खुगा सिहं हं साननानै आंखौ हिनजावा एसे रायबाय आरो आंबो सानबाय बे मैगं फोनायालाय मा गोसो खामानिलै। हिनजावा न'आव थांदोंमोन न'आव थांनायाव आंबो बारिनि दंफां लाइफां एकदम दानफायजोबनानै जावफैना बरिया दोनबाय। अखानायबा गाबोन फोसिगोन आरो माने जावग्लिजोबनानै दोनबाय। दाना न'निफ्राय मोनफैबाय हिनजावा मोनफैनानै बारिखौ नायबाय नुबाय सिनारिया बेलेग जाना दं। एबार हिनजावा आंखौ रायफैसिगोन माने नै फाफि आखुजा अखाफोर मन'नाय मालाय न'निफ्राय लाबोना गायफैनाय लेसु सुमफ्राम थाइजौ खान्थाल गासैखौबो दानफायजोब्बाय गायनोबो रोङा मालायनि गायनायखौबो अननो रोङा मा खि मोनजानो दानफायजोबखो रायजा
आं सानदोंमोन एसेबां मोजां मैगं जावनो होननानै जावग्लिना दोनबाय एसे बाख्नायगोन आरो रायजाबावबायसो माने आयु आयु फैगौ बोसोरावनो थायथारगौमोन जाजोब्बाय फाफिया जाजोब्बाय बया रायजाबावबाय माने दा बिदिनो साननैसो थाबावबाय साननैसो थानायनि उनाव आरो बुंबावलायबाय आंखौ हिनजावा नै बाबु बिफा रिता बिफाया जा दाम गोसा गोसानि लंपेन्ट जन्ता ड्रेस गानखायो जा समायना स्मार्ट नुखायो नोंहालाय मा फांल'ब्लब सोरलाब सोरथाब हिनजावनिल' लब ओरैनो मा हौवानि गाननाय जोमनायाव बया समायना नुबाय आंखौ मा फांल'ब्लब गावनो गाननो हायो दं साननैसो आंबो हा फाननायाव एसे देलायबाय माने दाम गोसा गोसानि गानबाय एबार हिनजाव आंखौ बुंबाय खानाय फुरबाय दारि मोनबाय मानिथो एसेबां दाम गोसा गोसानि गाननाय जोमनाय सेंग्राबाव नों सानै बिफानि फिसा जानानै दासोलाय मानि देलायनाय बोराय जानानैलाय लासिं सिं बोराय हद' द'नोलाय माथोफोर रायजाबावो आं जि मावो माने हिनजावनि उल्था आं सानदों मा मालायखौ जेरै बाख्नायो आंखौ बिदिनो बाख्नायगोन नाथाय मोनफ्रोमबो उल्था उल्था जाबाय दङ दा खोन्थाया जाहैबाय जोबथारनायाव फोजोबनोसै माने आं सानो आरो आंनि हिनजावखौ नै ओरै जानाया मोजां जायो नामा बा गुबुनफ्राबो जायफ्रा हाबा जाबाय बिसोर बिदि जादों नामा जुदि जादोंब्ला नै ओरै जायोब्ला माबायदि जायो गुबुनखौ दा बाख्नाय सना गोसोआ दुखु मोनो बोलो मोना मोना जायो महर गैयाब्लाबो आंखौनो बाख्नाय साख्रि बाख्रि धोन सम्पति गैयाब्लाबो आंजोंनो गोजोन जौ लोंना फेनानै जेराव मेराव गोलैनानै दोलाब्लायब्लाबो आंनि फिसाया माब्लाबाबो थैफेरा आंखौ बाख्नाय जेराव मेराव सैमा सोला जालाबाबो बाख्नाय जानो लुबैयो आरो माने अब्लासो सेंग्रा समनि नोंखौ मोनब्ला अख्रांनि हाथरखिखौ लाबोना होफैगोन होनना बुंनाय बै रादायखौ मावफुंनो गोसो जागोन सना बेखिनियानो गोजोन्थों।